दानियाबा बिबारिखौ फन खालामनोसै आं रिसिभबा खालामगोन ना खालामा एसेबां गोबावनि उनाव दिनैसो फन खालामनो नागिरदों आं एसे कनफिउसबो जादों आं मानो होनबा बिनि आगोलाव बिबारि आंखौ बेसेबा फन खालामोमोन नाथाय आं रिसिभखौनो खालामामोन मालाबाफोर खालामबाबो मोजाङै रायज्लायामोन दाबा खिजानि आंखौ गाज्रिसो मोनना दं खोना रिसिभबा खालामारगोन ना खालामारा थेवब्लाबो आं दिनै खालामथारगोन बेखौ बिबारिमोननि अनगा आंहालाय सोरथ' असे दंबावो जायखौबा आं गावनि असे सानना लायोमोन बिबो गैला आंखौ धोखा होबाय बेनिखायनो एबारनिफ्राय जियानो जाया मानो आं न'नि मानसिफोरजों मालाबाबो गाज्रि जाला गुबुन मानसिफोरा खेबसे गाज्रि जाबाथाय गाज्रिसै आरो मालाबाबो मोजां जाफिना नाथाय न'नि मानसिफोरजों जिमान गाज्रि जालायबाबो नांज्लायबाबो उनाव मोजां जालायफिनो बेनिखायनो न'नि मानसिफोरजों मालाबाबो गाज्रि जानाङा माथो रिसिभ खालामा हरबावनिल' आरो खेबसे रिसिभ खालामला खोनानै बियो गाज्रि मोनबाय खोना आंखौ प्लिज ना बिबारि बिब' साननानै खेबसे निमाहा हो आंखौ रिसिभ खालाम बा खालामारासै आया दानजालांबाय माथो दासो खोनादों आङो सोरबा लाइमोन आब'नि फन 20टा मिस कल लाइमोन आब'आ फन खालामदों आंखौ दिनै बा दिनैसो गोसोखांदों बियो आंखौ आं खोनानानै थायाखैमोनलै आब' दासो खोनाबाय आङो ओंखाम संबायसो दङमोन नाथाय दा फनखौबा मानो हरखो नांज्लायनोसो हरदों ना मायोथाय बै खेबसेबो बेसेबा नांज्लायदोंमोन आंजों हरनि र' आङो रायाथ' आंखौ हेलौ बिबारि आगै बा लाइमोन आब' दिनैसो गोसोखांदों आंखौ बिदि नङा बिबारि आं नोंसोरखौ सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो नाथाय आं नोंसोरखौ फन खालामनो साहसखौनो मोनाखैमोन मा साहस मोनलायनांगौ फन खालामनोलाय नङा माने बिबारि आं सासे मानसिनि थाखाय नोंसोरखौ बेसेबा बाथ्रा खोनासंहोदोंमोन बिबारि आगै हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय प्लिज ना अननानै आंखौ निमाहा हो आगै बै राहुलनि थाखाय आं नोंसोरखौ मा बाथ्रा खोनासंहोआखैमोन आंनो पापि आगै हागौबा आंखौ निमाहा होदे आब' नोङो मानो बेफोरबायदि बुंना लादों गावखौनो गाव मा पापि बिलाय आरो मा बिलाय निमाहा बिलायदों निमाहा सिमाहा बिनाङा मिथिगौ ना आब' जिखिजाया नोङो जोंफोरजों मोजाङै थालायबानो जाबाय आब' नों न'आव फैदो नोंखौ बेसेबा गोसोखांबाय थायो जोंफोरो औ बिबारि थांगोन आं मागायावनो थांगोन नोंसोरखौ बेसेबा गोसोखांबाय थायो आङो औ आब' फैमारदे बा एसेबां गोबावनि उनावसो नोङो आंखौ खबर लादों मादैमोनखौलाय फन खालामना खालामा खालामालै आं बिबारि रावखौबो खालामामोन दिनैसो नोंखौ खालामग्रोबाय सरिलै बिबारि सरि मार माबा आब' मा सरि सुरा बुंबाय थायो बिदि बुंनाङा ना आं गाज्रि मोनो मा बिलाय निमाहा बिलायनाय नोंथ' जेबो दाय मावाखैना दाय मावदोंमोन आङो बिबारि आगै जोबोद गिदिर दाय मावना लादोंमोन आइमोनखौ नोंसोरखौ आं बेसेबा बाथ्रा खोनासंहोयोमोन बै राहुल पापिनि थाखाय मा राहुल पापि राहुला मा जाखो आब' नोंखौ मोजां मोनला नामा ब्रेकआप जाबाय नामा आब' औ आगै आया मानो जाखो आब' माथो नोंखौ मोजां मोनसियोमोननो बियो मोनथियालै आगै आंखौ मोजां मोनो ना मोनामोन आं जेबो मोनथिला दा जेखि जाया बियो बिमानि थाखाय आंखौ नागारबाय मालायबा मागोआवनो हाबा खालामसिगोन बिहा नायना दोननाय सिख्ला दंखायोमोन सासे थेवब्लाबो बियो आंनो खिन्थायालासेनो आंखौ मोजां मोनदोंमोन जुदि बिखौ बिमाया नायनानै दोनखादोंमोनबा आंखौ मानो मोजां मोननांगौ बियो माथो आब' बिमानि खोथा लायानो नोंखौ रुम भारायाव दोनगोन होनना बुंदोंमोन माथो नोङो औ बिबारि आगै बुंनायालाय बुंदोंमोन नाथाय बिमाया आंखौ हाबा खालामना लांबाथाय थैगोननो सुसाइड खालामनानै बेनिखायनो दा आंखौ बियो मोजां मोनला फनखौनो हरला सानसेबो खबरबो लाया जुदि बियो आंखौ एसेबां मोजां मोनोमोनबा खेबसेबाबोथ' खबर लानांगौमोन ना थैना दङ ना थांना दङ खेबसेथ' खबर लानांगौमोन ना बियो बोरै एसेबां बेफोरबायदि जालांखो आसरित आंखौ लाङा दे खेबसेथ' खबर लानो हागौमोन ना बियो माथो बुंबावनो आरो आब'
आजिखालिनि मानसिफोरखौ रावखौबो फोथायनोनो हाला। औलै बिबारि ओमफ्राय नोंहालाय माथो जाखो? मोजाङै दङबा नोंसोरो फोजोंसारजों नोंजों मागोआवनो हाबा जागोन न' नोंसोरबो? खोनादोंसोमोनलै आङो आनैनिफ्राय। गैया आब' आंहाबो ब्रेकआप जाबाय। मा? नोंहा ब्रेकआप जाबाय? नाथाय मानो ब्रेकआप होखो? आं होआखै आब' फोजोंसारासो होदों। मा? नोंखौ फोजोंसारा ब्रेकआप होदों? मा नंमारगौना नंमारा? नों ओरैनो बुंदों न' फालतु खालामबाय दङ? ओहोलै आब' फोजोंसारा मा जाखोथाय? आजिखालि आंखौ केयारखौनो खालामला, दाथ' फनखौनो हरला। दिनै आंखौ गारनाया मास मोनसेसोआनो जाबाय। आया मानि थाखाय गारखो नोंखौलाय? बिनि जाहोनखौ आं मोनथियासै दे आब'। मानोबा आंखौ गारखो आं मोनथिया आब'। मानो मोनथिया? जेनेबा बियो खिन्थायाखै नामा? ओहो खिन्थायाखै आब'। बिदिनो लासैनो फन हरि मेसेज हरि जालांदों बियो। आं हरबाबो रिसिभ खालामा। माबा जामारदों आंबो मोनथियालै आब'। आं रावखौबो फोथायनो हालालै। लाइफआव रावबो सेंग्राखौनो फोथायला आङो। गोसो होनानै मोजां मोनदोंमोन आं। बिजोंनो हाबा जानो सानदोंमोन। नाथाय बियो आंखौ दिनै एसेबां बोसोर मोजां मोननानै फोथाय खेबस' खालामबाय, धोखा होबाय। बिब' बिनानाव थगायजाबाय माथो जोंफोरलाय। फोथायनाङालै बिबारि आगै। एबार रावखौबो फोथायनांला। मा एसे खुन्दा गोजा बिसोरो। औलै आब' मोजां नङालै आब', आंनि खबरा मोजां नङा। जोबोद टेनसनाव दं आङो। आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ देनाय बियो? आब' राहुला नोंखौ बिमानि थाखायसो नागारदों। नाथाय आंखौ फोजोंसारा मानि थाखाय नागारमारदों? बेनि जाहोनखौ आंनो नांगौमोन। मानो बेफोरबायदि खालाममारनाय बियो आंखौ? मा बायसिनाय आं फोजोंसारखौ बेफोरबायदि सानाखैमोनलै। बिसोराथ' न'नि मानसिफोराबो नोंखौ लांगोनसो होनबाय थायोमोन न'? औ दाथ' फोजोंसारा गोमानासो दङ। आयु फाग्ला जाबाय नामा बेलाय? औ आब' बिमा बिफायाबो बेसेबा फाग्ला फाग्लि रखम जाना दङ, बेसेबा टेनसनाव दं मिथिगौ ना? माबा जामारखो मानसिया? ना फाग्लासो जाखो ना मासो जाखो? दा न'आवनो गैयानो नै दिनै सप्तासेसो जाबाय। लाइमोन दे होमबा आगै उनाव रायज्लायगोन ना, आनैया लिंहरदों र' आंखौ। औ दे आब' न'आव फैबाथाय मोजाङै रायज्लायगोन दे। औ आगै। लाजात सनाया सान्दुं सायगोन जोंहा दिनै ना? गोजांदों दिनै थुखैदोंना आङो राजाखौ। नो राजा मैनाथि बाजै नों मानो जोंफोरखौ नागारना थांमारखो? नोंखौ सानफ्रोमबो गोसोखांबाय थायोलै आङो। नों मानो बेफोरबायदि? मैनाथि बाजै नों जोंनि थाखाय नङाबाबो बाबुनि थाखायथ' थानो हागौमोन ना? नोंबो मा खालामदों? इसोरानो नोंखौ लांबायबा नङा होमबा बाजै? बाजै नोंनि अननाय मोनफिननो लुबैदोंलै। नोंसो अनसोयोमोन, दालाय जोंफोरखौ सोर अनबावनो? आंनि बाजै सना फैफिनलाय नोङो। फैफिनो मानो अबाव फैफिनबावनोलै बाजैया? इसोरा मानो एसेबां गाज्रि? मोजां मानसिफोरखौसो मानो बुथारना लाङो? आबैयाबा आरो मा जाना दङ? थानांगौ बेयावनो साननैसो, माबा थायासैयानो। बाबुखौसो दाय हमबाय थायो बिसोरो गथ'खौ। खिनोसो ओंखारबाय माथो आंखौ। आदाखौनो दसे लाथ'नो होनि र'। आदा जों फैलाय। मायो? आदा नै बाबु फिसाखौ दसे लाथ'नाय, आं लेट्रिनाव थांनि र'। थुना दोनै थां। दोनहैगोन र' आदा दसे उनाव। माने सान्दुङाव लाथ'दोंमोन आङो, गोजादोंना बाबु फिसाया। थुखैदोंमोन आं दानि। ना आदा दसे लाथ', जेबो नङा दे, आं दसेनो फैगोन। बे सनि ग्रह गथ'खौ लानोनो बायो आङो। आदा बेफोरबायदि दा बुंलै, मानो बेफोरबायदि बुङो? बुङाबा बेनि थाखायनोथ' थैदों नों बाजैया। ओहो आदा लावदुमनि थाखाय थैयाखै, इसोरासो लांदों बाजैखौ। बांद्राय मोजां मानसिफोरखौ दोनाथ' इसोरा। आदा दसे लाथ'। आदा मोजाङै ला दे, नोंथ' गथ' फिसा बानफेराखैना? जागोन दे। पापि गथ' साला सनि ग्रह, नों जोनोम जायामोनबा आंनि हिन्जावा थैनाय नङामोन। नों मानो फैनाय बे बुहुमाव हा? नों थैनानै नोंनि आइया थाबाबो जागौमोन। साला नोंसो थालांदों।
गुबुनफोरनिखौ माथो गथ'सो थैनाय खोनायो जोंहानि आरो बिमायासो दानो मानो अनामोन नोंखौ मानो अनामोन नों साहायाबो जुदि थांना थानायमोनबा नोंखौ आं बेसेबा अनगौमोनलै नाथाय नोंल' थाबाय नों साहाया थैलांबाय नोंनि थाखायनो सनि ग्रह नङा माथो होनबालाय नोङो सल' पापि गथ' बे लाफाथि थंगालिया हौवानि न'आव फैबायना फैयाखैथाय न'आव बाव खारमारखो बियो गावसोरानो मोजां मोनलायनानै हाबा जाबाय मानोथ' खारलायनाय जालायखो आरो थै बोरैबा टेनसन होथारोलै बे सासे गथ'आ बे पापि गथ'नि थाखाय टेनसन खालामा सानो नाथाय टेनसन खालामफ्लांबाय थायो आंबो मोजांबाबो गाज्रिबाबो फिसाजो नालाय नङा दा मानसिया फैमारबायना फैमाराखै नङाबा खेबसे पुथुकुखौनो खबर लानो थांनो होनोसै खोनानै आं अबाव थांखो अबाव थाङा बिमा नालाय टेनसनबो जायो पुथुकु ओइ पुथुकु ओजों फैलाय मायो आयै माने नोंसा नोंबुआ फैबाना फैयाखैथाय हौवानि न'आव मोनथियाथ' आंबो अबाव थांमारखो बे पापि गथ'आ जोंफोरखौसो टेनसन होबाय थायो औलै आयै गावआनो मोजां मोननानै थांबाय ओमफ्राय मास मोनथाम जायियावनो नांज्लायनानै खारबाय मा मोजां मोनलायनाय जाखो बेफोरलाय फस्थायदोंहाय बियो फस्थायदों हाबा जानानै दासो फस्थायदों देनायाय खेबसे फन खालामनायनाय नोंबोखौ नङा मानसियानो अबाव थांमारखो ना सखन्थ्राफोरासो लांबाय बायबायहाय गिखांनायबो मोनो बिमा नालाय औलै आयै आंबोथ' बोरैबाबो मोनखाङो माबा आब'खौ नुबानो रागाबो जोङो बोरैबाबो मोनो रुनाय फन खालामनायनि माथो सुइस अफ जायो मा सुइस अफ औलै आयै इसोर मा जामारखो बे गथ'आलाय होमबा नङा मानो बेफोरबायदि खारलायनाय जाखो बिसोरो हाबायानो जाबाय मानो मा साननैसोनि उनावनो मा खारलायनाय बेलाय सानैबो गोरोबलायनानै थानांगौ रुजु रुमैयै संसार जाना थानांगौ दाथ' बिसोरो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नङाना बयफ्रेन्ड नङालै आयै बयफ्रेन्ड जियानो जाया मानो बयफ्रेन्डआनो जा बयफ्रेन्डआनो जा थेवब्लाबो बेफोरबायदि जानाङाना आं गिसोनाय मोनसैबायहाय पुथुकु सोरबाफोर लांनानै फानबाय बायाखैथ' दा मा मोनथिगौ आयै नङाबा थांनाय नोङो सनसकि दानो खेबसे खबर लायै थांनाय आंखौ खबर लानो होदों होननानै बुंनाङा दै आंखौ बुंनाङा जेबो आंखौ सोंदो होननानै बुंनाङा दै मानो आयै मानो जानो सोंबाय थायो थां नागिरै नोंबोखौ जोंहानि जाथि बंस'फोरनियावबोथ' रावनियावबो थांखायाखै सोंहरजोबखाबाय आरो जुदि बिसोरनि जाथि बंस'आवबो रावनियावबो गैयाबा होमबा अबाव थांमारखो बेलाय फाग्लिया आखायावबो थाइसेबो फैसा गैयानो सोरबा फानबाय बायबायसो खोनाहाय आं गिनाय मोनसोबाय थांनाय थां सोंना फैलाय नोंबोखौ आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि आंखौ सोंदो होननानै बुंनाङा दे जागोन दे आयै ओरैनोबा आजिखालिनि दिनफोरा गाज्रिखा बे फाग्लिया साला मोनथिगौना मोनथिया बे जुदि सखन्द्राफोरजों लांजाबा मा खालामगोन बियो रावबो बासायनो हानाय नङाहाय बेथोनोबो सखन्द्राफोरा लांबा आरो सोरबाफोर फानहैबाबो मालाबाबो बासिनानै फैला बियो मानसियानो खलथायाव जेबो गैखाया हाबा जानाया मास मोनथामानो जायाखै मानो खारनांगौ जाखो हौवा हिनजावनि गेजेरावथ' नांज्लायनाय जाखायो बा बिखुनजो बिहावफोरजोंबोथ' नांज्लायनाय जाखायो न'खराव एसेबाबो नांज्लायनाय जाखायो बेखौनो खारनांगौ जाबाय आरो ओरैनोथ' सनसबिजों हाबा जानानै मान सनमान गासैखौबो थांहोखाबायानो दा आरो नै अबावबा खारहैबावबायसो एथो मा जाबावनोलै आं लाजिनायसो मोनबाय बिजों लाफाथियालाय अबाव थांमारखोलै मानो आंखौ नागारना थांनांगौ आंहा आंनि गथ'खौसो बेसेबा टेनसन जादों दा मानो थांनांगौ बियो दाथ' बियो प्रेगनेन्ट मानो थांनांगौ बियो गथ'खौ लानानै मा खालामना जाहोनो नागिरदों बियो गथ'खौ आरो लाफाथिखौ आङो जेमान फाग्लिबाबो मोजां मोनोलै बियो आंखौ जेमान रायबाबो आं बेखौ मोजां मोनो नाथाय बियो आंखौ मोजां मोना देनाय बियो मोजां मोनाबाबो आं जोबोद मोजां मोनग्रा जाबाय बिखौ आखायावबो थाइसेबो फैसा गैयामोन माथो बिनिया बोरै अबाव खारखुमा लांखो ना सोरबा गुबुन सेंग्राजोंसो खारसनलांमारबायलै नंमारगौबो खोना नङाबालाय अबावथ' थाहैनो जोंहानि जाथि बंस'फोरनियावबोथ' रावबो थांखायाखै बिसोरनि जाथि बंस'फोरनियावबो रावनियावबो थाङाखैनो होमबा अबाव थांमारखो बियो
गुबुन सेंग्राजों खारसनहैमारबाय होमबा बिदिनोथ' खोना खोथाया नङाबा बोरै फैसा थाइसेबो गैयालासिनो बियो खारनो हानो न'आवबोथ' बिमाया बुसिन बुसिन बुनानैसो हरदोंनो माथो लाफाथि बिनानावनिसो माथो पुचुकुदि मानो फैदोंबा बियो ना बिब'आ बिसानाव थांबाय दङ नै आं दङ पुचुकु नोंसाबो नोंसानाव दंना हा पुचुकु गैया न'आव बेखौनोथ' आंबो सोंनो फैदों आब'आ फैबाय नामा होननानै मा नोंसानावबो गैमारा होमबालाय अबाव थांमारखो बे ओइ पुचुकु नोंसानि आलासिफोरनियाव सोंजोबदोंना हा खिजानिबा नोंसानि आलासिफोरनियाव थांना दंहैयो खोना ओहो गैया आं सोंबायानो गासिनियावबो फारि फारि फन खालामनानै सोंजोबबाय आं रावनियावबो गैयानो आया होमबालाय अबाव थांमारखो बिलाय आखायाबोथ' थाइसेबो फैसा गैयामोन बिनिया ना सोरबा गुबुन सेंग्राजोंसो खासनहैबावबायलै अबावलाय सेंग्रा गोसथोनाय थाबावनो बिनियालाय गैया खोनादे दं खोना बिनिखायनोथ' थांबाय बियो नङाबा अबाव थांनो दे बियो नोंसानि आलासिफोरनियावबो गैयाबा जोंहानि आलासिफोरनियावबो रावनियावबो गैया होमबा अबाव थांमारखो थै बिदि खालामनाङालै नोंसासो मा जालायनाय मोजाङै थानांगौ ना गोरोबनानै मानोथ' नांलायलाबायो आं जेबो नांज्लायालै नोंसा आब'सो नांज्लायबाय थायो आरो जोंहा आइमोनाबोथ' सानब्रै नामा न'आव गैयामोन आंनो सानसेबो ओंखाम संना होआखै मिथिगौना आंसो संना जादों गावगायाल' संना जाबाय थायो हारसिं बिदिबा सोर हौवाया रागा जोङा देनाय आं खायसे बुवाखै बेखौ गुबुनबा हारा सिफायजोबना होगौमोन मानोथ' होनबा ओंखाम संना होआ नोंनो बियो माबाफोर नांज्लायदोंमोन खोना बिनि सिगाङावनो गावहा माबाफोर बुंना लादोंमोन खोना आं जेबो बुङाखैलै नोंसा आब'आ आंखौ मोजांखौनो मोनखाया मा जों आब'आ नोंखौ मोजांखौनो मोनखाया होमबालाय मानोथ' हाबा जायो नोंजों मानो खारसनहैनाय नङा माने मोजां मोनोमोन फार्स्ट टाइमाव मोजां मोनोमोन ओमफ्राय हाबा जाखांनायनि बिदिनो 1.5 माससो थानानै माबा आंखौ रागा जोंग्रा जादों बियो मानो होनबा बियो आंजों न'आव फैनो गोसो गैयामोन गुवाहाटियावनो रुम भारायाव थानो गोसोमोन बेनिफ्रायनो आंखौ बियो सैला जाबाय दा आंजों नांज्लायबायल' थायो होनबालाय मानोथ' नोंहाबो फैखो हा न'आव थाबा नोंबो थाइसेबो फैसा खामायनो हायाना बेनिखायनो आब'आबो रागा जोंबाय खोना गुवाहाटियावनो थानांगौ नङालै माने जोंफोर थानाय कम्पानिया अर नांदों मिथिगौ ना गुवाहाटियाव बेसेबा खामानि गोलैसोना दङ माथो गुबुन खामानि मावनांगोन ना अबावलाय आरो बिदिनो फैबाय आरो खामानि नागिरदोंमोन नागिरनाया गुबुन खामानि मोनासै नालाय फैगारगारबाय थेवब्लाबो थांगोन ना आङो थांगोन साननैसोनि उनाव थांगोन होनखादोंआनो खामानि मोनबाथाय थेवब्लाबो बुजिया खालि नांज्लायनोनो नागिरो माने आंखौ सैनायानो थांला बियो ओमफ्राय दा मानसियासो अबाव थांमारखौ बेखौसो टेनसन जागासिनो आं दा नोंसा आब'खौ आं बेसेबा मोजां मोनोलै गाबलायदोंबो आं दानि मिथिगौ ना बेखौ सानै नाथाय नोंसा आब'आ आंखौ इसेबो मोजां मोनला आंनि फारसे अननायानो गैला सिगांबा गुवाहाटियाव थानायाव आंखौ बेसेबा अनोमोन ओइ बैनाय नोंबोखौ नागिरबावलै आं जोबोद टेनसन जागासिनो मिथिगौ ना बाव थांमारखौ बे फाग्लिया आंखौ नागारनानै नङा गावगाया मायबा मोनसे बुंना लादों बा मायबा मोनसे दाय मावना लादों बेनिखायसो थांदों बियो नङाबा थांनाय नङामोन खोना नंगौ नंनायालाय आं बेफोरबायदि खालामनायनि थाखाय बियो न' नागारना थांदों थेवब्लाबोथ' आंनि हिनजावसो आं बेथ' गुबुन हिनजाव नङाना आरो आंबो बिनि हौवासो बेफोरलाय हौवा हिनजावनि गेजेराव सोलिखायो आंलाय बेफोरबायदि खालामबाथाय न'आव दलदसो थागोन सानदोंमोन माथो उल्थासो जागारगारबाय जेबो बुङाखैलै आङो बैनाय मिथिगौ ना नोंसा आब'आनो आंजों नांज्लायनो सुथा लाबाय थायो आंनिबा सोरबा गोसथोमानाय दंबावोमोन खोनालै बिनिया खारसनलांबाय खोना डाइरेक्ट बेफोरबायदि मानो बुङोहाय बेफोरबायदि नङाबोथ' जानो हागौ ना नों मालाबाफोर आब'खौ रायज्लाय खोनानाय आरो खोनानायालाय खोनाया थेवब्लाबो सिगाङावनो बाथ्राफोरखौ मिन्थिना ला बिनि उनावसो बुं मानसिफोरखौ डाइरेक्ट बेफोरबायदि गाज्रि साननाङा बा अबावथ' थांमारखो बिलाय नोंसानि आलासिफोरनियावबो गैयाबा गामियावबो रावनियावबो गैमारा मिन्थिला आरो आङो बेफोरबायदि थाबाय थानाङा नागिर आब'खौ नोङो माबाफोर दुखु होदों आब'खौ बेनिखायनो थांदों बेहाय जेबो दुखु होआखैलै पुचुकु माने बुजिया बैनाय ओमफ्राय नोङो बेफोरबायदि थाबाय दङ आरो आब'खौ नागिराखैबो नागिरदोंलै नागिरबाबो मोनला माथो पुचुकु आं जोबोद टेनसनाव दङलै अबाव थागोमाखो बियो जिखिजाया नोङो नागिर बेफोरबायदि थाबाय थानाङा
आबा आब'आ मा हालोदाव दङ मोनजादोंना मोनजायाखैबा मोजाङै दंना गैयाबा बेखौनोथ'लै बैनाय बेसेबा टेनसन जागासिनो दा मा खालामबावनो नागिरबाबो मोनला माथो जायखिजाया बेफोरबायदि थाबाय थानाङा थांनो नागिरहैबाव थांसै आं ओइ हाबाब बबाव थांमारखो नोङो लापाथि ना सोरबा गुबुन हौवाजोंसो थांमारबाय नोङो